आरो लोगोसे नेहाथारि हिसाबै जोंनिनो बे बर' गुदि फरायसालिनिनो मानगोनां माया मेडाम आरो लोगोसे दाब दाब गोजान गोजान खाथि खाला स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय बयबो फोरोंगिरिजोमोन आरो लोगोसे जोंनि गामिनिनो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आंनि मुङा मुस्रि अजय कुमार बर' आरो फरायसालिया जाहैबाय आंनिया महामारि गबजेबि आरो लोगोसे बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आं गोदानै दाजाफिनबाय आफादगिरि हिसाबै। मुङा सोरजिलु बसुमतारी, आङो आपार महामारि स्कुलनि सासे लोगो फोरोंगिरि। न'आ गुबै बिजनि चिरां जिल्लानि। गोजोन्थों। खुलुमबाय। आंनि मुङा क्लिन्टन बसुमतारी, आङो सेसाप्लानि एलपि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार। आंनि न'आ बाक्सा जिल्लामोन, दा गोदानै तामुलपुर जादों, बे तामुलपुर जिल्लानि सिङाव। खुलुमबाय सार आरो मेममोननिसिम। आंनि मुङा आसागि औवारि, आंनि फरायसालिया आपार महामारि गुदि फरायसालि एसिस्टेन्ट टिचारनि मासियाव आङो दा फोरोंगिरि मावगासिनो। आंनि न'आ क'क्राझार जिल्लायाव। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा मानखी बर', आंनि फरायसालिया महामारि गभर्नमेन्ट जुनियर बेसिक फरायसालि आरो आंनि न'आ जाबाय बक' कामरुप। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा मुस्रिमा माया दैमारि, आं रम्बक गभ जेबि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि। गवालपारा जिल्ला गुदि मिरु फोरोंगिरिनि आं दाखालि लेङाइ नेहाथारि हिसाबै आफादगिरि। खुलुमबाय, आंनि मुङा नामन्जन सरगियारि, आङो 720 नं बरबाथार गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि। खुलुमबाय, आंनि मुङा रमेश काकलारि, आं जाबाय पाहारतुलि गामिनि सासे गांग्रा। आंनि सिनायथि बेनो। खुलुमबाय, आंनि मुङा रमेश बसुमतारी, आं महामारि गामिनि। खुलुमबाय, आंनि मुङा अनिल काकलारि, आं माने पाहारतुलि गामिनि सासे आंनि मुङा पेट्रुस बसुमतारी, आं बे पाहारतुलि गामिनिनो सासे एसिस्टेन्ट टिचार। आङो 2021आव बेयाव जइन जादोंमोन। आंनि अरिजिनेल जिल्लाया जाहैबाय चिरां बिजनि एरियानि। गोजोन्थों। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा नेरसोन जोहोलाव बसुमतारी, आंनि न'आ गवालपारायावनो, आङो आपार महामारि गुदि फरायसालियाव लेङाइ फोरोंगिरि। जोंहा आलारि सावनाय, आलारि धुप सावनाय जोंनि फोरोंगिरि आफादनिनो आफादगिरि बिथां अजय कुमार ब्रह्मखौ आङो खावलायनाय जाबाय आरो बिनि उनाव जोङो 1 मिनिट 1 मिनिट कन्डलेन्सबो खालामनाय जागोन। खनसेयावनो लादो जोंबो। सारनि स्कुलाव बे खन्थाइ मेलखौ खुंनाय जाथों होननानै बेखालि थांखि लानाय जादोंमोन आरो बेबायदिनो जोङो बे जायगायाव फैनाय जाबाय। खिन्थु मोनसे खोथाखौ आं मैया मोनाबिलियाव जोंहा नेरसोनजों आंजों सावरायबाय जे माने फरायसालिनिख्रुइ जोंहा उरुंबेदखौ लानाया मोजां जागोन। कारन उरुंबेद होननाया जोंनि मोनसे जारिमिनारि मोनसे बिलो बियो आरो बे बिलोजों जोंनि बे पाहारतुलि गामिनि रायजो राजानि मोनसे जिउ खांनाय राहाफोरा माने अतप्रोतभावे जड़ित जानाय मोनसे खुब नाम थानाय मुं थानाय मोनसे बिलो बे उरुंबेद। ओंखायनो आं सानबाय जे उरुंबेदखौ लानाया जाथों होननानै जोंफोरो बे उरुंबेद जायगाखौ सायख'ना लानाय जानायसै आरो दिनै जोङो बे उरुंबेदनि सेराव खन्थाइ मेलखौ जुथुमनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। थांनाय 2019 मायथाइनि दिनैनि सानावनो बिथां जोंनि बर'नि गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिथांनि रुंसारि जानायनि बोसोरसे उननिफ्राय जोंनि थुनलाइ आफादा
बिथांनि मुङै खन्थाइ सान फालिबोदों आरो देग्लाय बिथांनि खन्थाइ साना 30 बोसोर आरो जोङो गवालपारा जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादा बिथांनि बे खन्थाइ सानखौ गिबियै दिनै जोंफोर बे उरुंबेदनि सेराव फालिनो लाफैनाय जादों। दा नोंथांमोना मिथिगौ जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ साहित्य एकाडेमि बान्था मोनदों आरो बे बिजाबनि नामानो बायदि देंखो बायदि गाब। बे बिजाब खन्थाइ बिजाबनि सायाव बिथाङा साहित्य एकाडेमिखौ मोननो हादों आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां बिजाब लिरना दिनलांखादों। अख्रां गंसे नांगौ होननाय मोनसे दं आरो माबा माबि दंमोन आं नामफोरखौनो गोसोआव फैलिया। जियानो जाबाथा बिथांनि जिथु सोरजि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिथु सोरजि बिहोमा जोंनि बर' थुनलाइयाव बिराद गिदिर बिहोमा आरो ओंखायनो बिथांखौ जोंहा अरायसम गोसोखांना थानाया बिराद गोनां आरो बेल' नङा जोंनि दैखंखोलानि जिथु माने हेरि थुनलाइनि जारिमिन दैखंखोलानि जिथु थुनलाइनि जारिमिन बा दैखंखोलानि सुबुंफोरनि बेनि जिथु जारिमिन बेखौ बुरखांनाय एबा रायजोनो सिनायथि होनायनि गुबै गाहाय मानसियानो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। बिथाङा बुंदोंमोन बेखौ प्रबन्नाथ बरगयारी बिथांखौ होनदोंमोन जे माबा जुदि मोननो लुबैयोबा दैखंखोलायाव थां दैखंखोलायाव सब गासैखौबो मोनगोन। बिदिनो प्रबन्नाथ बरगयारीया बिथांनि बिथोन बायदियै जोंनि दैखंखोलायाव फैदों। फैनानै जोंनि गोबां जोंनि थुनलाइयारि गोदोनि जा जेसेबांखि थुनलाइ सोरजिनाय दंमोन बेफोर माखासेखौ बिथाङा बुरखांनानै दिनलांदों जोंनि जायगायाव। दा बेबायदिनो दा गतिके दैखंखोलाजों बिथाङा बिराद मोनसे रिलेसन दं। ओंखायनो जों बिथांखौ जोंनि दैखंखोलायाव लाबोदों खेबनै खेबथामसो लाबोबायबो खिन्थु उनथाराव जेनेबा जोंफोर बिथांखौ खोमाना लानो गोनां जाबाय आरो उपायथ' गैया मोनसे बैसोनि खोथा दङ। संसाराव जोनोम जादोंब्ला बयबो थांनांगोन खिन्थु थांनानै थानाय समाव जों जेरैबायदि बिथांनो मान सन्मान होनांगौमोन बेखिनिखौ जोंहा एसे खम थालांबाय नामा बिदि नंदों आरो। दा जियानो जाबाथा दा आं गासै नोंथांमोनखौ दिनै बरायबाय आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जाबाय जे बे पाहारतुलि गामिनि जाय गावबुरा बिथाङा जोंजों माने दिनै थाफानायाव आंनि बे आफादगिरि माबानिफ्राय मासिनिफ्राय बिथांखौबो बिराद खुलुमनाय सिबिनाय आरो बाख्नायनाय बावहरदों आरो जोंनि फरायसालिनि जा सासे मेम्बार जोंजों थाफानानै जोंखौ जेरैबायदि उत्साहित खालामदों बेनि थाखायबो बिथांनो आं साबायखर बावदों आरो दिनैनि जि एरेन्जमेन्टखौ जोंहा फोरोंगिरि पेट्रुस सारा जेरैबायदि जोंनो खालामनो नांगौ बेबायदिनो खालामनानै होदों। जों बे जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो बेबायदि निजोम मोनसे निराला जायगाफोरावनो जोंनि खन्थाइ आवरायनाय बा एरिफ्रा जानो नांगौ आरो मोजांद्राय जायो आरो बिखेखकरि जोंहा उरुंबेदआव फैनानै जों खोनाबाय थायो उरुंबेदनि खोथाखौ दिनैसो जों मिथिदों जे उरुंबेदआ माबायदि बेनि खौरांखौ जों दिनैसो रायजोनि खुगानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जियानो जाबाथा नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दा गावबा गावनि सोरजिनाय खन्थाइ लोगोसे ब्रजेन्द्र सारनि खन्थाइ जों बेवहाय आवरायगोन। दा आं नोंथांमोनखौ बेखिनिखौनो बुंनानै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय लामा नायनाय। हरखाबैनो बबेनिफ्राय गोग्लैफैखो हाथरखि फाग्ला नुवा नुस्लाबा जोंनि सिथ्लायाव खांखुवा रायखसफोरा सफैसै दिनै बिखा बिख्लो सिरिहां बिसोरनि सोगोमनाय जोसा मोनामदों। फाफोर नांनाय आबौ आबैया बबा जाबाय आद्रा थालांबाय जिउनि सल'बाथा जायाखिसै रैखागिरि बिर जोहोलाव जोनोम बुब्लिया फैगोन माबोला। बुंबाय खन्थाइनि मुङा जाहैबाय अख्रां गंसे नांगौ। गंसे अख्रांनि आंखाल जोंहा नांगौ जोंनो दिनै उदां गोथार बार जायनि थांखियाव गुसेब सिमानि हाबिलास गैया। जोंनि गासै फोरोंगिरि लोगोफोर आरो बे पाहारतुलि गामिनिनो हागिंग्रा आरो फरायसालिनि सासे मेम्बार आंनि बागाननि बिबार आंनि गायनाय बिबार बारिनि बिबारफोरा मेथाइ रोजाबै बारजों लोगोसे हायला हुइला मोसा गोदोफ्लाव नायहरो हनै आंखौ लिंहरो मिनिहरना। देरबाय नों फिसा अननाय होनानै नों गावनो गिदिर देरबाय फुथिहां दिनै नोंदि बेसेबा गुबुं जाबाय। थफि नों गावदां जाबाय मोज्लिद रोखा जाबाय अगेनखौ हगारना गावनो गोथार जाबाय। गिदिर गुवार नों नेहात उन्दैखौ गोबाना लानानै मोनसे लाथिख' आबुं खालामबाय। गोजोन्थों। प्रसान्त लैथोमानि गुथु थालुआव खामिना थानाय आंनि आगोमा गोरबो
दोंसे गोब्राब खन्थाइ सोदोब आरो सोदोब गैयै सोदोबजों महर मोननाय सोदोब दुखुमारि सोदोब खन्थाइनि मुङा जाबाय बिबार सोरजिगिरि ओनसोला इसोरनि नेरसोन नों आंगो महरनि रैरुब समायना बिबार दुखु हांमा पापनि गेजेराव जोनोम मोननाय बुहुम बिखायाव सान थोलो हर थोलो थुंग्रि उननायनिल' सोदोब खना खनला बिसोरलायनो हानजा जुथिदों क्रुसेडनि थाखाय बेखौल'नो मिथिगौ जों जिउ दाजाब जिउखौनो मोनो दानख'नायनि मोन्थाय रावहाबो गैया दिनै पाहारथिलि गामिनि उरुंबेद बिलोनि सेराव गेदेमा बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि रुंसारि जानाय सान जायखौ जोङो खन्थाइ सान होननानै फालियो बे खन्थाइ सानाव ज' जानाय गासैबो जोंनि सार मेडाममोन आरो गामिनि गावबुरा आरो अर जानानै दोहो दोहो खामबाय नों आंनि बिखा बिख्लो आसुगुर जानानै खुसेर खुसेर खुरख्लाबजोब्बाय आंनि मोदोम गंसे नोंनि आखायावनो जिउ आंनि नोंनि आखायावनो थैनाय सहर मोखाङारि दुंहाव दुंहाव नोरजिया सोदोमस्रिनि बारहावायाव थाहाब थाहाब गोसोखांदोंमोन आं बै गोजान गामि गफानि आबै खुजिखौ खुलुमबाय फोरोंगिरि लोगो नोंथांमोन आं गिबियावनो जोंनिनो फोरोंगिरि लोगो समर बसुमतारी बिथाङा दिनै फैनो हायैनि थाखाय बिथांनि जानानै आं बिथांनि खन्थाइखौ गिबियाव आवरायनो सानदों समर बसुमतारी बिथाङा सावलिबुरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि अख्रां गंसे नांगौ खन्थाइनि सेर सेर सासे मोजां दैदेनगिरिनि आंखाल जोंहा जाय मालायनि दुखु गाबफानो हायो आरो गावस्रानाय गोरबोखौ बोनथुमनानै बिदा फंबाय जयै जै होयै होयै सिगां फारसे आवगायलांनो हायो दानिया आं गावनि दोंसे खन्थाइ लुबैदों आरो नोंथांमोननो बे खन्थाइया आसलथे आंनि नङा आं बर' रावाव दानस्लायगासिनो दङ चीन हादरनि गांसे खन्थाइ बिजाब आंनि आखायाव मोननायलाय आं बे चीन हादरनि जि खन्थाइ बेखौ आं बर' दानस्लायगासिनो दं आरो असमिया रावाव बेखौ लिरदोंमोन असमिया रावनि गिदिर थुनलाइगिरि गेदेमा नीलमणि फुकन बिथाङा आरो बे असमियानिफ्राय आं दा बर' दानस्लायनाय हाबाफारिखौ लागासिनो दं बिनिनो दोंसे आं नोंथांमोननो खोनासंहोनो लुबैदों बेलारोम साननि सोरां आरो उदां बोथोरनि बारा आलो आलोयै सोमावदों सेरनि बरफ गोफोर बिबारफोरखौ सानैनिफ्राय लादोंमोन जों जोबथि बिदाय एसेबां थाबै मोना जाखो मानो ना खुवा नोङो थाङै थाङै बहाबा गोजान मोनहैयो नि खन्थाइनि मुङा जादों जुगुमनाय कनसेन्ट्रेशन केम्प आरो ब्लेक हलाव थायै थायै बुजिबाय आं जिउखौ सोलायनो हायो जिउनि गेजेरजों लांखाय अजानि खासि बेखिनियानो गोजोन्थों लोगोसे दिनैनि बे खन्थाइ मेलखौ खन्थाइ साननि जि हाबाफारि बेखौ बेहायनो फोजोबबाय होननानै आं नोंथांमोननाव फोसावना होनाय जाबाय आरो दिनैनि बे खन्थाइ सानखौ गोगोम गेरेमसायै नोंथांमोना फैनानै जेरैबायदि मेहेर गोनां आरो जाफुंसार होबाय बेनि थाखाय गासै फोरोंगिरि लोगो नोंथांमोनखौ आरो बे जों गामिनि गावबुरा नोंथां रमेश ठाकुरारि आरो फरायसालिनि सोद्रोमा नोंथां फिन नोंथांमोनखौ साबायखर बावनानै फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों थाबाय जोंनि बे फोरोंगिरि आफादनि आफादगिरि जानानै बेखौ माने दैदेनलांनायनि थाखाय सालायलांनायनि थाखाय बे नङामोनबा हयथ' बे माने जोंनि बे खन्थाइ साना माने जाफुंनायबो नङामोन बेनिखायनो बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय